गुड इभिनिं गाइस आं दा फिल्डआव थांगासिनो दं जोंनि फिल्डआव मोनायाव माखासे गेलेनाय प्रेक्टिस जागासिनो दं लोगोसे नोंसोरो नुनो मोनगोन आं दा नोंसोरखौ खोन्थिगासिनो दं नोंसोर नायबानो जाबाय जोंनि गासैबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जयपुर गामियाव गासैबो सेंग्राफोरा माबायदि प्रेक्टिस खालामो बेसेबां इन्टारेस्टिं नोंसोर नायबानो जाबाय आं दा खोन्थिनोसै फाइनली गाइस आं मोनफैबाय दानिया नोंसोर नायदो जोंनि गासैबो सेंग्राफोरा माबायदि प्रेक्टिस खालामबाय दं एसेबां मोजां प्रेक्टिस खालामदों नोंसोर नुनो हागोन नायबानो जाबाय गासैबो जमानो खालामगासिनो दं लोगोसे माबायदि नुदों नोंसोर नायनानै कमेन्ट खालामलांबाय थानो हागोन आरो एबारनि थाखाय गेलेनायाव अबेयावबा नांगौ जाबा नोंसोरो कन्टेक्ट लालायना लिहरनो हागोन निश्चय नायलांबाय था नोंसोरो माखासेफोरा मोदोम गिदिर दं मोदोम खमायनो हागोन नायलांबानो जाबाय नोंसोरो उदै ओंखारनायखौ उदै खमायदों किसुमाना प्रेक्टिस खालामदों किसुमाना कामान्ड' लाग्राबो दं बिनि गेजेरावनो पुलिस लाग्राबो दं बिनिखायनो बिसोरो फुटबलजों लोगोसे बिसोरो प्रेक्टिस खालामगासिनो दं दे फाल्तु खालामनाङा गासिबो फाल्तु खालामनाङा मेंजोब्बाय बेसेराफोरा नेक्स्ट राउन्ड बिसोरो प्रेक्टिस खालामबावसिगोन नोंसोर नायबानो जाबाय नै जोंना टिचारा फोरोंग्रा टिचारा नायनो हागोन फोरोंगासिनो जोंना फोरोंग्रा सारा हेन्डसाम गा सोलोंग्राफोरा नायनो हागोन नोंसोरो दोङो जोंनि जायगायाव एसेबां सेंग्राफोर दं नायनो हागोन नोंसोरो एसेबां मोजां प्रेक्टिस खालामदों रावनिबो फिगारा फिसा नङा नाय जुमाय लोंनायथ' गैखाया बुंनो थांबा किसुमाना हायाखै नाय टिचारजों लोगोसेनो हायाखै बिसोरो माबायदि मोनदों बुंदो बहुत मजा ना उदैया खमिगोन ना खमिगोन ना Pas, ulta. आरो Duy. Tin. कामान्ड' खालामनोसै फिक्स Pas. Mana? कामान्ड'
नैबे थांगोन जोंना ब्लेक कामान्ड' सासे पावारफुल नुखायो नायबानो नैबे सासे आफ्रिकानि नांदेरनाय दं 8 लेभेलनि रेडि जाजोब्बाय गासिबो नायनो हागोन गोबां जोंनाव प्रेक्टिस खालामनो खाबु दं सोरबा प्रेक्टिस लानो हाबा कन्टेक्ट नाम्बार लानो हागोन लोगोसे नोंसोरबो फैनो हागोन प्रेक्टिस खालामगासिनो गासिबो जोंनियाव बिराद खाबु होनाय दं बेयाव गावनि फिजिकेलखौ जुदि मोजां लाखिनोबा निश्चय बेफोरबायदि खामानियाव सिगां फारसे दावगानो हानांगौ जोंना बिथाङा उदैया ओंखारना दं एसे खमायनो नाजागासिनो बावगारदोंनो बिसोरो गोबाङानो हार्ड नालाय हार्ड लेभेल 3 लेभेल मोनफैदों नालाय हागवाखै बेसराफ्रा मजा पुरा प्रेक्टिस खालामगासिनो दं बिसोरो नाइस नुखादों निश्चय बिसोरनि साननायखौ जाफुंहोनो हागोन बिसोरो फाइनेलि गाइस 3 लेभेल मोनफैबाय नोंसोर 3 लेभेलखौ नायदो राउन्ड प्रेक्टिस मारिगासिनो नाय नोंसोर गासिबो नायनो हागोन प्रेक्टिस खालामगासिनो गासिबो बोथोरा सफैबाय नालाय मादि नुदों लोगोसे नोंसोरो SMS खालामनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय हागौमानि शेयार खालाम हागौमानि साबस्क्राइब खालाम आं नोंसोरनि थाखाय बेबायदि गोदान गोदान मोजां मोजां भिडिअ लानानै फैगोन हेलो गाइस होमबा फाइनेलि आं दिनैनि भिडिअखौ बेसेबांनो फोजोबनोसै नोंसोरो माबायदि मोनखो आरो माबायदि नुखो नोंसोरो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालाम बेसेबां हागौमानि शेयार खालाम नोंसोरनि सायावनो आङो जाहाथे नेक्स्ट लेभेलखौ आरोबाव नोंसोरनि सायाव मोजां लाबोनो हायो बाय बाय